हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर आं नोंथांमोननो प्रिभियास एग्जाम DHS नि पेपार लाना फैदों गासै 20टा एबा साइन्स लेभेलाव फैदोंमोन बियो ग्रेड 3 लेभेलाव आरो एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जायो बेयाव नेगेटिभबो थाया आरो आपकामिंआवबो थानाय नङा आरो बेनिफ्राय टाइमिंआ 2 आवार्स जागोन ब्लेक पेन नोंथांमोना इउज खालामनांगोन आरो पेपारा अनलि इंलिश जायो ग्रेड 3 लेभेलाव। दा देग्लाय बर' एसामिस थागोन ना थाया बिनि सायाव दायो जेबो आपडेट गैया जेब्ला लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन। दा लोगोफोर नोंथांमोना हेल्थ डिपार्टमेन्ट आनजाद होनो दंबा थ' साइन्सखौ नायथारनांगोन साइन्सनिफ्राय गोबां फैनायखौ जों नुनो मोन्दों प्रिभियास एग्जामाव। दा लोगोफोर आं सिगाङावनो खिथाखानोसै नोंथांमोनजों जे थ' आङो आर्ट्सनि स्टुडेन्ट्स आङो साइन्सनि नङा बेनिफ्राय माबा मोनसे मिस्टेक जायोबा स' नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय माखासे प्रनाउन्सियेसनखौहाय। दा बिदिबा जों थांसै 51 कुइसनखौ जों नायगोन आरो बिनिफ्राय जों नायलांबाय थागोन। दा फार्स्टआव दङ 51 कुइसनाव The smallest birds can fly in the dark with the guidance of तो बिनि राइट एन्सारा D नाम्बार अके तो बिनि जाबाय अल्ट्रासनिक साउन्ड वेव्स जेनेरेटेड बाय देम तो बिनि राइट एन्सारा बेमोन आरो स' नोंथांमोना गुगोलावबो नायनानै कारेक्सन खालामना लानो हागोन। बिनिफ्राय 54आव -40 डिग्री सेल्सियास इज इक्विवेलेन्ट टु -40 F तो लोगोफोर बे जाबाय D नाम्बारा बेनि राइट एन्सार -40 डिग्री F तो बिनि राइट एन्सारा बेनो स' नोंथांमोना जाहाथे नायो आरो 51 ना D नाम्बारा कारेक्ट एन्सारमोन। तो बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै फैदो नेक्स्ट कुइसन दङ। दा बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे शेयार खालामगोन माखासे सिम्बल थ' साइन्स लेभेलाव माखासे सिम्बल जेरै कार्बन दं नाइट्रजेन अक्सिजेन बेफोरखौ मारै मारै लिरो आयरन बा जायखिजाया बिथिङाव थ' बेखौ जाहाथे नायना लाखायो फैखायो बियो स' नोंथांमोना मोनसे नङा मोनसे फैनायखौ मोनगोन। दा बिदिबा जों जागायनोसै नेक्स्टआव थ' 52 कुइसन नाम्बाराव बुंदों Why is the flash of lightning seen before the sound of thunder is here? तो बिनि राइट एन्सारा जाबाय C नाम्बारानोमोन बिकज लाइट ट्रेभेल फास्टार देन साउन्ड अके लाइटआ गिबिसिन थाङो नालाय साउन्डआ एसे उनाव थाङो लाइटआ सिगां थांग्रोयो आरो बे स्पिड जायो नालाय तो बिनि राइट एन्सारा C नाम्बारानो जादों आरो अके। तो बिनिफ्राय 55 नाम्बार तो दानिया जोङो 55 नाम्बाराव फैबाय हेपाटाइटिस इज ए डिजिज अफ दा मानो बेनि राइट एन्सारा लिभार तो गोबां अपसन दङ लांस दङ इयार्स दङ आइस दङ तो बिनि राइट एन्सारा लिभारानो। दा नोंथांमोना जाहाथे प्रेक्टिस खालामो साइन्सनि फैखाथारो आं जावले जावले बुंगासिनो दङ साइन्सनिखौ नोंथांमोना जाहाथे गोसो होयो मानोना आर्ट्सना एसे प्रब्लेम जाहैयो। तो बिनिफ्राय 53 नाम्बाराव जों फैबाय दानिया which of the following is responsible for clotting of blood तो बिनि राइट एन्सारा B नाम्बारानो बेनो जाबाय प्लेटेलेट तो बिनि राइट एन्सारा B नाम्बार बेखौ नोंथांमोना नायदोलाय। दानिया 56 नाम्बार तो 56 नाम्बाराव फैबाय लिभार सेक्रेटेस तो नोंथांमोना नुनो मोन्दों लिभार सेक्रेटेस आरो बिनि राइट एन्सारा D नाम्बारा लास्टना पाइल तो बिनि राइट एन्सारा D नाम्बारा जागोन। दानिया जों थांसैलाय फैदो नेक्स्टआव तो बेनिफ्राय जोङो 57 नाम्बाराव फैनाय लोगो लोगो कुइसना दंमोन एन्डोक्राइन ग्लान्स तो बिनि राइट एन्सारा जाबाय डु नट हेभ डाक्स अके बेनि B नाम्बारा कारेक्ट एन्सार। जेब्ला नोंथांमोना एग्जाम मोनगोन अब्ला स' नोंथांमोना B नाम्बारखौ होबानो जाबाय तो बिनि राइट एन्सारा बेनो। देन दानिया जों थांबाय 60 नाम्बाराव तो 60आव फैनाय लोगो लोगो जों कुइसनखौ बेबायदि टाइपनि मोनगोन which of the following is not true about डाइथिल इथार अके डाइथिल इथार तो बिनि राइट एन्सारा B नाम्बार स' नोंथांमोना बिनि राइट एन्सारखौ B नाम्बारखौ होबानो जाबाय बेनो जाबाय इट इज इनफ्लेमेबल अके तो बिनि राइट एन्सारा B नाम्बारानो जागोन। तो दानिया जों थांसै फैदो नेक्स्टआव 58 नाम्बाराव 58 नाम्बारा भिटामिन B1 डिफिसियेन्सि लिड्स टु तो बिनि राइट एन्सारा A नाम्बारानो भेरि तो नोंथांमोना भिटामिन A भिटामिन C नि थाखाय मा जायो बेखौ नायदो जेरै हमना ला भिटामिन A जायोबा ब्लाइन्डनेस नङा होमबा तो बिनिफ्राय भिटामिन B1 तो नोंथांमोना नुदों बेनो जाबाय भेरि स' 61 फैबाय दानिया पिट्युइटारि ग्लान्ड इज ए पार्ट अफ तो बेनि राइट एन्सारा नोंथांमोना D नाम्बारखौ होनांगोन बेनि राइट एन्सारा D नाम्बार जागोन एन्डोक्रिनाल सिस्टेम अके एन्डोक्रिनाल सिस्टेम तो नोंथांमोना बेखौ D नाम्बारखौ होनांगोन। दानिया 59 नाम्बार स' ओरैबायदि जायो साइन्स लेभेलाव माखासे सिम्बलनि सायाव फैयो अके जेरै आयरन कपार नाइट्रजेन अक्सिजेन बिनि सायाव फैयो आरो दा बेयाव फैदों नै नोंथांमोना नाय 59 नाम्बाराव दा केमिकेल सिम्बल अफ कपार इज तो कपारनि सिम्बला मा हिसाबै लिरो जोङो Cu बेनो जाबाय C नाम्बारावनो दङ Cu Cr नङा दै कपारखाय आर गोनांखाय लास्टआव Cr सानो बाट बे जाबाय Cu अके Cu आ जाबाय कपारनि सिम्बल। तो दानिया फैबाय 62 नाम्बार रेड ब्लाड सेल्स आर प्रडिउस इन दा मानो बेनि राइट एन्सारा बबेयाव प्रडिउस खालामो रेड ब्लाडआ बे जाबाय बन मेरो C नाम्बारा बन मेरो तो C नाम्बारासो बेनि राइट एन्सार किडनि नङा लिभार नङा हार्ट नङा बे जाबाय C नाम्बारासो बेनि राइट एन्सारा। दानिया जों नेक्स्टआव फैबाय तो नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो दानिया स्कारबि इज कज बाय
स्कारबिया मानि थाखाय जायनो भिटामिन प्रब्लेम बेनो जाबाय राइट एन्सारा सी नम्बर अके बेनि राइट एन्सारा सीआनो जागोन भिटामिन सी बेमार जायोबा जोंहा स्कारबि बेमार जायो प्रब्लेम जायो भिटामिन सीनि थाखाय थ' बे जाबाय स्कारबिया आरो बेनि राइट एन्सारा सी नम्बरानो बेनिफ्राय 67 नाम्बाराव जों दानिया फैलायबाय थ' जोङो मोनबाय कुइसनखौ व्हाट इज द केमिकेल नेम अफ लाफिं गेस थ' नोंथांमोना खोनादों जानांगौ बे लाफिं गेसखौहाय स' बेनि राइट एन्सारा जाबाय नाइट्रस अक्साइड अके थ' बि नाम्बारा बेनि राइट एन्सार नाइट्रस अक्साइड थ' दानिया जों थांगोन नेक्स्टआव जों फैबाय दानिया इनफ्लुएन्जा इज ए डिसीज कज बाय थ' बिनि राइट एन्सारा सी नाम्बारा जागोन भाइरास थ' भाइरासनि थाखाय फैयो दाखालि फैदोंमोन साइन्सआव भाइरासनि थाखाय जानाय माखासे जोंहा साइन्स लेभेलाव फैदोंमोन एसआइनि थ' बे जाबाय भाइरास बे 64आबो भाइरास बेनिफ्राय दानिया फैबाय जोंहा नेक्स्टआव 68 नाम्बाराव व्हाट इज ए ट्रान्सफर्मारा मा होनो लोगोफोर बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना ओरैनोबो मिथिखागोन जे बे जाबाय भल्टेजखौ हाइनिफ्राय ल'आव लांनाय ल'निफ्राय हायाव लांनाय जे जोंहा कारेन्ट भल्टेज खम फैबा ल' जायो भल्टेजआ बारा फैबा पावारा बारा जायो बेबादिनो बेखायनो बि नाम्बारा जागोन बेनि राइट एन्सारा इट इज एन इलेक्ट्रिकेल नोंथांमोना नुनो मोन्दों माखासे बेवहाय एसे काट जाबाय थ' बिनि राइट एन्सारा बि नाम्बारा जागौमोन बेखौ पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामबा नोंथांमोना मोनगोन आं बेयाव बांद्राय जुम खालामनायखौ नुजोबासै थ' बिनिफ्राय 65आ जाबाय निउटन इज ए इउनिट अफ थ' बे जाबाय फर्स डि नाम्बारा बेनि राइट एन्सार इउनिटआ जाबाय निउटना फर्सनि इउनिटआ जाबाय निउटन बेबायदि आरो स' नोंथांमोना फर्सनि इउनिटआ नोंथांमोना निउटन थ' बिनिफ्राय 66 नाम्बार 69 नाम्बार दङ थ' जोङो 66 नाम्बाराव नायोब्ला दा केमिकेल सिम्बल अफ आयरन इज नै डाबल फैलायबाय माखासे सिम्बला दा बेयाव दङ आइआर नङा दै खायसे साननो हागौ आयरनखाय आइआर थ' बिनि राइट एन्सारा एफ इ सि नाम्बारा बिनि राइट एन्सार 69 नाम्बार सिलिभार कनभार्ट्स थ' सिलिभार कनभार्ट्सआ बिनि जाबाय नोंथांमोना मबेखौहाय कनभार्ट खालामो थ' बिनि जाबाय लोगोफोर सि नाम्बारा बिनि राइट एन्सार स्टार्स इनटु माल्टस सुगार थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेनि सि नाम्बारा बिनि राइट एन्सार थ' बिनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै स' नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो 70 नाम्बार नार्भ सेल्स आर कल्डनो थ' बे जाबाय राइट एन्सारा ए नाम्बार निउरन अके बेनि राइट एन्सारा ए नाम्बारा निउरन थ' लोगोफोर बिनिफ्राय इंलिश सेक्सन फैलायबायमोन 73 नाम्बारनिफ्राय आरो बेखौ आं नोंथांमोन नेक्स्टआव लाना फैगोन दा लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननांला माबाफोर प्रनाउन्सियेसना एसे मिस्टेक जादोंबा थ' नोंथांमोना एक्सकिउस होबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआवबो नायबाय थागोन आरो लोगोसे हानायसेबां सेयार खालामगोन मानोना एग्जामा 15 मेआव फैगासिनो दङ आरो एडमिटखौ नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन दा दाखालि नटिस ओंखारनाय बादिबा 15 मेआवनो जागोन होनना बुंखादों जेला थ' बे जानायनि लामायाव थांगासिनो दं लोगोफोर बेनिफ्राय इंलिश सेक्सन नायोबा नोंथांमोना माखासे डिटेलखौहाय कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जे नांगौ नाङा आरो लोगोसे ग्रेड 4 लेभेलाव मा रोखोमनि कुइसन पेपार नांगौ साइन्सनि नांगौ ना जिके नांगौ थ' बिनिफ्राय एन्ट'निम दङ नङा होमबा एन्ट'निम दङ सिन'निम्स दङ बे इंलिश सेक्सनाव फैखाथारो उल्था सोदोब आरो सेम मिनिं फोरमायनाय बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना थायो आरो लोगोसे जिके आसाम जिके इण्डियान जिके नाथाय हेल्थआव इण्डियान जिके फैनायखौ नुनो मोनो आसाम जिके फैयो आरो बिनिफ्राय माखासे केपिटेल्स रायजोनि राजथावनिखौ नोंथांमोना जाहाथे नायो आसा खालामो बेखिनियाव नोंथांमोना मोजां मोननोबो शेयार खालामगोन भिडिअखौ आरो हानायसेबां लाइक खालामगोन